Hi! Belay! Hey, Nabungan! Hi! We are going to happy birthday! Sini badang ma? Sini birthday? Sini badang sana? Mama sing sini badang sana? Tadi ni. Nung berma dah betul jangan ma? Tapi dah. Apa? Tahu jangan apa ya? Tahu jangan. Welcome back to my channel. I hope you will enjoy this video. Solo keper dini ini vloga dini ini video angni gamiyaवनो जागोन. So जोङो दायो दिनै 2 December दायो प्राय मोनानि 7 बाजि जाबाय. जोङो मोनसे हेपि बार्थडे नि प्रग्रामाव जों थांनो नागिरदों. स जोंनि गामिनिनो सासे फंबायनि दिनै हेपि बार्थडे दङ. बेवहाय जोङो थांनो ओंखारदों. जोङो फेमिलियैनो जोङो थांगोन. स नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि गामियाव माबायदि बार्थडे सेलिब्रेशन जायो आरो मा प्रग्रामफोरा माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय था. स नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबाय थायोब्ला बोरमा बेदर मोनजानो हागौ. Happy birthday, gift, welcome. Fंबाया मैया गोमानाय दा फंबाय. मा नाम मोनलाय फंबाया? नैबे थांखि बेखेवनाय आरो मान बावनाय बे हाबाफारिखौ लानायनि सिगाङाव आं गार्जेन जानानै नखरनि बिगोमा जानानै फंनैसो बिबुंथि होनो इच्छा खालामदों. बे फारिलाइखौ खुंनायनि जाहोना जोंहा गोबां दङ. गोबाङा बिनो जे थांखि दोङो 20 बोसोरहालागै जोङो गाजा गोमजाहै सानै फिसानि बार्थडेखौ जोङो खुंगोन. 20 बोसोरनि उनथिं हयथ' बिसोर हाबाबो जानो हागौ बा माबा मोनसे गावसोर हारसिङै गसंनानै थाहैनोबो हानो हागौ. बेवहाय जोंनि आखायाव थासान्दि जोङो इसोरनि फिसाफोरखौ साखि दोननानै इसोरनि मुङावहा जोङो बे गथ'फोरखौ गथायनो आरो इसोरनि गौरबनि थाखाय जों बे गथ'फोरखौ इसोरनि खामानियावनो बाहायगोन होनना थांखि थानायखाय दिनै बे हाबाफारिफोरखौ खुंनो जोङो जेब्लाबो गोसो दोङो आरो बे गोसोजोंनो जों खुंनाय जादों. ओरैबाबो होबोदो दे जाहा दे बिथांमोनखौ बयबो सिनायो. सानसे समाव जाहा बिथांनि गेजेरजोंनो बे गामियाव गोबां सिकित्साफोर लानो गोनां जाबाय आरो जों लोगो हिसाबै परियाल हिसाबैबो जों सोलिनाय जायो. बेवहाय जोंनि गथ' गिदिरनि बार्थडेआव सफैनो हानायनि थाखाय हामबायहोना बरायनाय थाबाय. Gogleyobla sikhanı hanı nagira
बुखारलांनाय गोसोआनि भाबनि सागोराव लैथोनि थौजों सानस्रिनो हानो नागिरा बायग्लिलांनाय आंनि गोसो सिमांनि रायजोआ गोग्लैयोबोला सिखारनो हानो नागिरा बुखारलांनाय गोसोआनि भाबनि सागोराव लैथोनि थौजों सानस्रिनो हानो नागिरा गाइस नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला जुलि साबस्क्राइब खालामना होदो हा मा होननाय साबस्क्राइब जि केक जोंहा सिङाव दङ बे केकखौ हागोन आरो ममबाति सावगोन दा सिगांनि ममबातिखौ सावनायनि उनाव केकखौ हानानै गावनि बिमा बिफा फंबाय बिसोरनो दौगोन जों बे हाबाफारिखौ मावनो दे खालामदो दे ममखौ सावग्रोदो दा मेथाइखौ खनगोन दे बिथिं हेपि बार्थडे God bless you. Happy birthday to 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 you. May God bless you. Ya, jika sebenarnya. Dan tanya aku juga pernah di sana. Ya, dibayar. They continue. They continue. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Dah jasikan. Dania ang bunggen happy birthday to. Bisir bunggen Marrymod. Jaga kentam slogan anggaran no. Deh. Happy birthday to Marrymod. Happy birthday to Marrymod. Happy birthday to Marrymod. गोजोन्थों जों दायो जाय गथ'आ दिनै बेबायदि गावनि 20थि बोसोरनि बे ममबाति सावबाय आरो केक हाबाय बे हाबाफारिया जालांबाय ममबातिया जेरै जोंबाय थादों जोंनानै दङ अराय सम बिनि जिबना बेबायदि गोजों जोंबाय थागोन जों बेखौ मिजिंथियो बेवहाय बिथांनि जीवन जि थांखि दङ बिथांखौ जोनोम जानायनिफ्रायनो
बिनि बिमा बिफाया मोनसे थांखि लानानै खांबोदों फेदेरबोदों आलो आलो दाव दाव खालामबोदों दाउसा साहां सिला लांहां बेबायदि आलो आलो अननायजों दिनै 20 बोसोरहालागै सफैबाय बेयावहाय जि थांखिखौ लानानै बेबायदि दाउखा सिलाफोरनिफ्राय जोथोन लानानै लाखिदों बे थांखिहालागै जों बियो सफैयो बेयावहाय बिथांनि जिबननि थाखाय जों आरज खालामनि आफा इसोरनियाव बिथांनि फरायनाय आरो इयुन जिबन आरो बिखौ फरायहोनाय समाव बिखौ फोरोंनाय समाव बिनि न'खरहा गोबां समस्या दङ जेंना जेंसिफोर दङ थाखा फैसानिफ्राय लानानै बिनि जिबननि माखासे सिन्था खालामनाय बेबायदि गोबां समस्याफोर दङ बेवहाय बे गासै समस्याफोरखौ जोङो इसोरनियाव गथायनि जाहाथे इसोरा आशीर्बाद खालामो जों बयबो लोगोसेहै जों मिरिमद आरो बिनि न'खरनि थाखाय आरज गाबनानै जों आफा इसोरनियाव लोगोसे आरज खालामदों दिनै 2 डिसेम्बर आरो बे 2 डिसेम्बराव फंबाय मेरिमदनि जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ गोसोखांनो आरो बे जोनोम सानखौ गोसोखांनायजों लोगोसे इसोरखौ बाख्नायनो आरो इसोरनि मानसिफोरखौ मान होनो आरो इसोरनि बाथ्राजों सोलोंनो बा इसोरनि बाथ्रानिफ्राय थुलुंगा लानो बे खाबुखौ खालामदों बेनिखाय फंबाय मेरिमदनि न'खर बिनि बिमा बिफा हामबाय होननानै बुंदों आरो बे मन्दिरनि लावखार बे फारिलाइखौ सामलायगोन आरो न'खरजों लिंजानाय बे मन्दिरनि गासैबो खोथायारिफोर लोगोसेनो गुबुन गुबुननिफ्राय हांख्रायजानाय न'खरजों हांख्रायजानाय आलासिफोर गासैनिसिमबो आंनि फैबाय थानाय गेदेर सान आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय गासैनिसिमबो जासिग्रोबाय हामबाय होननानै बुंदों आंखौ बे खाबुआव इसोरनि बाथ्रा बुंनो हांख्रायनायनि थाखाय आङो गावखौनो बुंना लानांगोन बेबायदि बार्थडेआव गुबुनफोरखौ थुलुंगा होनो आंहा बेबायदि मोजां दैखान्थि आंनिफ्राय थुलुंगा होनो आंहा जेबो राव गैया नाथाय जोंहा आखायाव दङ इसोरनि बाथ्रा जि इसोरनि बाथ्राखौ जि बाइबेलखौ जोंनि बाइबेलनि पण्डितफोरा बुंदों 40 सननिख्रुइबो बारा मानसिफोरा लिरनायखौ जोंनि आखायाव बाइबेल दङ आरो जों फोथायो बे बाइबेला इसोरनिफ्राय जादों इसोरा गावनि मानसिफोरखौ फोथारिफोरखौ सायख'नानै इसोरनि गोथार जिउआ बिसोरजों लोगोसे थानानै बे बाइबेला लिरजादों आरो बेनिखायनो बे बाइबेलाव बेबायदि लिरनाय दङ गोथार लिरनाय माने इसोरजों हां सुजाबाय आरो फोरोंनायनि थाखाय रायथिनायनि थाखाय थोंजों खालामनायनि थाखाय धोरोमाव फोरोंनायनि थाखाय उदारिगौ होननानै बुंदों बे इसोरनि बाथ्राखौ बे बाइबेला गावनो गावखौ साखि होदों आरो जोङो बे बाइबेलनिफ्रायनो बे मेरिमदनि जोनोम सानाव जोङो थुलुंगा लानो बाइबेला जोंखौ बेखौबो फोरोङो मोनफ्रोमनिबो सम दङ उपदेशगिरि 3 बालाब 1 सिरियाव जेब्ला जोङो फरायगोन अब्ला जोङो मोनगोन जोनोम जानायनि सम दङ जोंहा थैनायनि सम दङ हाबा जानायनि सम दङ गाबनायनि सम दङ रंजानायनि सम दङ बे गासैबो समफ्रा इसोरा होखानाय बायदि मानसिनि जिबनाव जों साफ्रोमबोनि जिबनाव फैयो बे बाथ्राखौ बे गोथार बाइबेलाव उपदेशगिरि 3 बालाबाव बेखौ लिरदों नाथाय जोंनि बाइबेलानो जोंखौ गासैखौबो फोरोंखायो आरो जोङो बाइबेलनिफ्रायसो सोलोंगोन आं बाइबेल सिरि फरायनाय बोसोन बिजाब 7 बालाब 7 सिरि जों बयबो गोसोआव दङ बाइबेल सिरिखौ बोसोन बिजाब 7 बालाब 7 सिरि बेनिफ्राय बोसोन बिजाब 8 बालाब 18 सिरि बे मोननै बाइबेल सिरिखौ फरायनि फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि मूर्खफोरहा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया बोसोन बिजाब 8 बालाब 18 सिरि बयनिबो थाखाय आंनियाव आग्लाय बिग्लाय धोन आरो मान दङ आङो फेदेरनो आरो देरहाहोनो हायो बहुत क्लियार बेयाव थाखोमानाय बाथ्रा गैया थाखोमानाय बाथ्रा गैया फोरबोखौ मान होनाया गियाननि गुदि सोरबा जुदि गावनि इसोरखौ जि इसोरखौ जोङो खुलुमो बे इसोरखौनो जोङो मानिनो रोङाबा बेखौनो जोङो खुलुमनो रोङाबा आरो जोंनि गासै आखल आखु बेयो गाज्रि जालांगोन जोङो इसोरखौनो जोङो खुलुमनो रोङाबा जोङो गावनि बिमा बिफा गावनि गेदेर गावनि बैसो गेदेरनि मानसिफोर जों बेफोरखौबो जोङो मान होनो खुलुमनो सिबिनो जों रोंनाय नङा आरो मोनसे बाथ्राया जाबाय जोङो गोबां समाव थिक मानसिफोरखौ जोङो गियानि होननानै जों सानो जोङो माब्लाबा बे साइन्टिस्टफोरखौ इन्जिनियार्सफोरखौ जायफोरा गोबां डिग्रि लाब खालामबाय जों बिसोरखौ गियानि होननानै जोङो सानफ्लाङो माब्लाबा नाथाय बिसोरहा गियान दङ बुस्थुखौ बिजिरनो बिसोरहा गियान दङ मोजां गाज्रि बिजिरनो बिसोरहा दङ जुदि बिसोरनि आखायाव जोङो बुङोब्ला मबाइल गंसे होनानै आं एग्जाम्पल होबाय मबाइल गंसे होनानै बिसोरखौ मबाइला जोंनि थाखाय मा मोजां मबाइला जोंनि थाखाय मा गाज्रि बेखौ बिजिरनो होयोब्ला बिसोर गोबां बाथ्रा बिजिरगोन मबाइलनि मोजांनि बहुद पइन्ट बिथांमोना बुंनो हागौ मबाइलनि गाज्रिनि बहुद खोथा बिथांमोना बुंनो हागौ मोनसे मबाइलखौ बिजिरनानै बुंनो हाबानो बियो गियानि जानाय नङा
नाथाय गियानिया बिसो जागोन मोनसे बुस्थुनि सायाव मबाइलनि सायाव मोजांखौबो गाज्रिखौबो बिजिरनानै गाज्रिखौ नागारनानै जाया मोजांखौ नाजावनो हागोन बेसो गियानि जागोन आरो Belum lain anggur orang. Thu yang gửi nữa không ấy. Dengan wase. Ini dulu. Nanti kan tuh. Nanti kan tuh bilang. Ay, puri macam mana hong tengah. Ayo. Ôi khai cho không bra. Hôm nay chỉ dành cái gì bra. Masih dekat kau. Bukan lebih malah kali kan jangan bukan beres. Ya, kabar itu. Komplit खामानि मावो मैयाबो बेजोंनो गोलैदों दिनैबो बेजोंनो गोलैदों साला नै बिथाङा नै बोरमा बिखासो नोंनिया जै हेपि बार्थडेनि बोरमा हारा बेलाय मोनसेयालाय आंनो सोमनाब्रा इयो दादो जोङो दायो बार्थडे प्रग्रामनिफ्राय जोङो न'आव फैफिनबाय जाबायबो बोरमा बेदरजोंबो जाबाय दाउ बेदर बोरमा बेदर जाबाय ओइ नों मा जाखो बिमा बोरमा ना दाउ जाबाय एजारा मा जाखो नों बोरमा जाबाय नोंथ' बोरमा जाखो दाउ जा स' गाइस नोंथांमोना बे बार्थडे सेलिब्रेसननि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामनानै बुंहरदो स' आंथ' जोबोर गोजोननाय मोन्दों बिथांमोना जानाय लोंनायजों लोगोसे जानाय लोंनायाथ' बुंजाखाया हेभि बोरमा खासिजों लोगोसे हेभि पार्टि होबाय आरोना लोगोसे मोजां मोनसे फारिलाइ बानायबाय बिथांमोना गेस्ट स्पिकार लिंहरबाय बिथांमोना मोसानाय स्पेसियेल मोसानाय मेथाइ खननाय आरो गामिनि गेदेर गोलावफोरखौ गामिनि दैदेनगिरिफोरखौ गासैखौबो लाइक वुमेन डिपार्टमेन्ट आरो इउथ डिपार्टमेन्ट आरो जेनेरेल गासैबो दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना बरायदों स' जोबोर मोजां मोनसे फारिलाइ खालामबाय जोंनि गामियाव बेनो फार्स्ट टाइम जोबोर मोजां जादों बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव खेबसेबाव ब्रादार मेरिमडनिसिम हेपि बार्थडे जों लोगोसे मे गड ब्लेस इउ थेंक इउ स' माच दिनै भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय